खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 अक्ट'बर 2023 शनिबार खालि सानसेनि बरायखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थिसननो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावनानै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन आरो जागायनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिमा बिफानि अननाय आगरखौ दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां आय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ समाजाव मान हानि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ आरो सुथुराबो बांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया लोरबां जानोबो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ आरो लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव मान हानि जानांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम अब्लाबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।